नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिनायनि गेजेराव बिथांमोनहाबो टप 10 सायख'नानै बेहाय मान बावदों आरो गासै मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सनितपुर जिल्लानि बिसेसके बिथांमोनखौ जोङो मान बावहरबाय आरो बिथांमोननो जों हामलायथि हरबाय, जाहाथे बिथांमोनहा दिनैनि गासै फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, जायफ्रा थार्ड डिभिजन उथ्रिसारदों, बयबो जाहाथे उन समाव गुन गोनां सोलोंथाइ लानानै सुबुं दोननि आंखालखौ सुफुंनायाव बिथांमोना बयबो बिहोमा होलांनांगौ। आरो जाय फरायसा बिथांमोना देग्लाय मेट्रिकखौ उथ्रिनो हायासै, बिथांमोनहाबो मेट्रिक आनजादखौ होफिननांगौ आरो बिथांमोना क्लास 10नि बे फाइनाल आनजादखौ होनानै जाहाथे बिथांमोनाबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव जायगा लाहैनांगौ, जों बेखौ हास्थायो। मानोना दासिमबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनदांनो हायो जे गोबां जोंहा गुन गोनां सोलोंथाइजों एबा गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोङो दावगालांनांगौनि गोबां जुजिनांगौ थासारि दङ। जेरैबो जेरावबो जोंहा दा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लानानै बा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गोबां माखासे जेंना दङब्लाबो जोङो आसा खालामो जाहाथे सरखारखौ जोङो नारसिनगोन, बर' थुनलाइ आफादाबो नारसिनो, एबसुआबो नारसिनो। थिग बेबायदिनो जोङो बायदि सरखारि फरायसालिफोरनि जेंनायानो जाथों आरो सरासनस्रायै गुबुन गुबुन समाजारि बिथिङावबो थासारिनि जेंनायानो जाथों, बेखौ जोङो अराय जुजिलांगोन आरो जाहाथे फरायसाफ्रा बेबादि जेंनाजों मोगा मोगि जानाङा, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों गसंथागोन। आरो बे समाव जोङो मोनसे नोजोर गोग्लैदों जे देग्लायनि मेट्रिक आनजादनि जोंनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायावबो जोङो 89 जौखोन्दोआनो हायेस्ट मार्कस जानायाव जोंहाबो माखासे मोन्दांथि आरो फोरमान नुहुरदों जे जेराव जोंनि समाजनि बिथिङाव जोंहा बांसिन बिबान दं होननानै जों सानदों, फरायसाफोरखौ थुलुंगा होनायाव जाहाथे साबनानिफ्राय हामना रिजाल्ट खालामनो हायो। आरो समाजाव गुबुन गुबुन समाज बेरेखा थासारिया जायोब्ला बेफोरो बांसिन फरायसाफोरखौ खहा खालामो। बिनि थाखायनो बहाबा मेला होदलानाय, बहाबा मेलाजों जुवा होदलानाय, बहाबा फरिखा समाव बायदिसिना मेला खुंनाय, बायदिसिना बेफोरबायदि थासारि लाबोनाया समाजाव जानो नाङा, जों बेखौ फोथायदों। जाहाथे बिनि अनगायै गथ'साफोरखौ, फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि गुबुन गुबुन हाबाफारि लानो हायो। बेफोरखौ लानानै समाजाव मोनसे सोदोमस्रि सोरजिनांगौ। आरो बेजों लोगोसे जों मिथिनो मोनदों जे गोबां फोरोंगिरिफोरखौबो लानानै सरखारनिफ्राय माने फोरोंनायनि अनगायै गुबुन गुबुन खामानियाव लोब्बा खालामनायनि दारै गोबां फरायसालिफ्राव क्लास लानाय, गुबुन गुबुन बिथिङाव खथि जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेफोरखौबो सरकारा नोजोर बोनांगौ, जाहाथे क्लास आवार बा क्लास लानाया फरायसाफोरनि थाखाय जेबो खथि जानाङा, फोरोंगिरिफ्रा स्कुल नागारनानै जेरावबो थांनाङै जाहाथे थासारिखौ खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो बिमा बिफा, दिथागिरि बयखौबो खावलायगोन जे दानि फरायसाफ्रा गोबां रोखोमनि गाज्रि हुदायाव लोब्बा जानो हमबाय। थांखु, बिरि, सिगारेट, ड्राग्स, जौ, बेफोरो माने दानि समाव बेफोरखौ एरायनो थाखाय, फोजोबनो थाखाय जोङो नाजालांनांगोन। मानोना जों हास्थायो फरायसाया गोग्गो देहा लानानै गोग्गो सोलोंथाइ लानांगौ आरो बेजों सुबुं दोननि आंखाल सुफुंनो हानायनि गोहोखौ जोङो फोलोमनो नाजानांगौ। नङाबा जोंनि हारियाव जों दा दावगानो लुबैनाय हारि, जौगानो लुबैनाय हारि आरो बर' बिजोंजों दावगानो मोननाय जोङो मोनसे ट्राइबेल हारि हिसाबै जोङो सुबुं सानखौ बांसिन थानाय नर्थ इस्टनि हारि, जाय हारिया जोङो माने रावनिबो खम नङा। दा बेखायनो जोंनि गोहोखौ लानानै जोङो बयबो बयनिबो थुलुंगानायजों थाङोबा जोङो गेरेमसा माहारिजों लोगोसे हादोर जौगानायाव, बड'लेण्ड बा जोंनि आसामखौ जौगाहोनायाव जों जोबोद मदद खालामनो हागोन। आरो बिनि थाखायनो जों फरायसाफोरखौ खावलायगोन, बिमा बिफा, दिथागिरिखौ खावलायगोन, जाहाथे गाज्रि हुदानिफ्राय बयखौबो गोजानाव दोननो नाजानांगौ। जौ, फेग्रा मुवा, थांखु, बिरि, सिगारेट, लोगोसेयै गोबां रोखोमनि समाज बेरेखा हाबाफारिनिफ्रायबो जों गोजानाव थानानै गोग्गो समाज दानायाव गोसो होनांगौ। जिहेतु बिजोंखौल' मोनसे बर' बिजोंखौनोल' नोंथांमोना जिहेतु मोनसे मान होनाय जायो, गुबुन बिजोंनि थाखाय मोनसे माबा गैया नामा? दा गुबै बाथ्राया बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि आफाद हिसाबै जोनोम मोननाय मोनसे हारिनि आफाद, जाय हारिनि आफादा गावनि मावथांखि बादियै जोङो बर'नि राव, थुनलाइ, बर'नि बिजों, बर'नि रांखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिंनि हारिमुवारि दावगानायाव जोङो माने सुंथालांनो एबा बे माने जुजिनायनि दाहाराव दावगालांनो थाखाय गावनि रोंगौथिजों गावनि हारिनि सिनायथिखौ लांनायाव बर' बिजोंजों माहारियारि बादनि खोथा, बर'नि गावनि बिजोंजों सोलिनानै गावनि आइडेन्टिटिखौ लाखिनायनि बाथ्रा। दा बेखायनो गुदि हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादना। गावनि असे बर' बिजोंखौ लानानै जोङो दिनै बरायो, मान बावो। बेजों लोगोसे बर'नि राव थुनलाइखौ फेहेरनायाव मदद जानांगौ। बर' फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानै बुहुमाव गेदेर गेदेर सुबुं जानांगौ, जादोंबो, जानोबो हागासिनो दं। गोबां जोंहा गेदेर गोरों गोरों गोरा सुबुंफोर दं आरो बेखायनो बे माहारियारि आफादनि बे प्रधान गुदि दायथ', गुदि बिबान आरो बिनि थाखायनो बर' बिजोंनि फरायसाफोरखौल' जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो। बिनि थाखायनोल' जोंनि माने सनितपुर जिल्लायावबो जोङो 10 सिरिनि फरायसाफोरखौ सायख'नानै मान बावदों आरो बेखायनो बे बर' बिजोंखौ लानानै हारि दावगानाय, माहारि जौगानायनि जोङो गासै बेफोर बिथिंखौ माने बोजबनानै माहारियारि दोरोङारि खान्थिफोरखौ जोथोन लानांगौ, हारिया दावगानांगौ। गाव हिसाबै पृथिबियाव जुजिनानै बयबो गावनि हारिखौ लानानैसो थांना थानो लुबैयो। दा बेखायनो बे बर' हारिनिनो आफाद हिसाबै जोंना नोजोर आरो थांखिया बिदिनो थांगोन आरो जोङो गुबुन बिजोङाव फरायनायखौबो जोङो माने जायगा जायगा जिल्लाफ्रा जेराव बर' मिडियाम गैया, बिथांमोना बर' फरायसाफोरखौ फरायदों। उफाय गैया, जोङो माने जोंनि गोबां जायगायाव जिहेथु मिडियामजों मिडियाम, एसामिस मिडियामबो फरायो, सोरबा इंराजि मिडियामबो फरायो। दा बेखौ लानानै सोलोंथाइया बयनिबो गोजोर जानांगौ जों हास्थायो। दा बेल' नङा, जोङो जेरावबो जेरैखि जाया जुजिनायाव बयनिबो मदद नांगौ। दा बेखायनो जोंनि बरायनाया बर' बिजोंल'ब्लाबो जोङो बयनिबो फरायनायखौ मान होयो, जाहाथे बयबो गोग्गो सोलोंथाइखौ लानानै दावगालाङो। सनितपुर जिल्लायाव सार फरायसालिनि माखासे जेंनाफोर दंबावो, जेरै प्रफेसनेल रिक्रुट जायाखै आरो फोरोंगिरिफोरखौ बबेबा फरायसालियाव खम नुनो मोननाय जायो। बेनि थाखाय फरायसाफोर हिसाबै नोंथांमोना? जोङो नुनो मोनो, जोंहा सनितपुर जिल्लाया बिसेसके जोङो high school standard, ME school स्टेन्डार्डनिफ्राय जोंहा बेवहाय दाबो जोबनो रोङै मोनसे जेंनायाव जोङो थाबथानानै दं। एक नाम्बारा जाहैबाय जोंहा भेन्सार स्कुलफोरा दाबो प्रभिन्सियेलाइज जाया। बेखायनो जोंना दाबो फार्स्ट पार्सेन्टेजाव जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै बर' फरायसाफ्रा जि खाथिनि स्कुलाव फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हानांगौ, बेयो जोबोद खस्थ' जानानै दं। दा बेखायनो 6.3 बिटिआर एकर्डनि उनावबो जोङो दाबो प्रभिन्सियेलाइज जानायनि आयेना बेयो माने फुरायै बाहायजानो जायाखै। बड'लेण्डआबो आयेन पास खालामनो नाजादों। दा बिनि दारै जोङो सरखारखौ नारसिनो अराय सम, जाहाथे बे समाधाना जोबनांगौ आरो जोंनियाव सरकारि स्कुल गायसनबावनानै आरो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै भेन्सारखौ गोथों लामायाव लांनानै गोग्गो सोलोंथाइ मोनहोनांगौ। बेजों लोगोसे जिहेथु गुबुन गुबुन फरायसालियाव सरकारि एलपि स्कुल, एमइ स्कुल, जोंनिफ्राव हाइ स्कुलफ्रावबो दा बर' बिजोङाव गोबां फोरोंगिरिनि आंखाल दङ, जायखौ आसाम सरकारा सुफुंनांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो अराय हास्थायगोन, जाहाथे बेफोरखौ जोङो उन समाव गोदान सरखार फैयोब्ला जोङो बेनि सायाव आरोबाव फिन जोङो जुजिलांगोन, जायखौ बर' थुनलाइ आफाद एबसुआ जों अराय सम जुजिदों आरो बेखौ जोङो फोलोमनो थाखाय अराय सरखारखौ नारसिननानै जों नाजालांगोन। नंगौ, दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव राङाफारा दख'रा एबसुनि हेफाजाबजों नैबे राङाफारा दख'रानि माइनावस्रियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2026 इं मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बर' बिजोङाव फरायनानै सनितपुर जिल्लानि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बे मान बावनाय हाबाफारियाव गासै सा 15 सनितपुर जिल्लानिफ्राय दिनै देग्लाय फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों। आरो बे मासिनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मान बावदों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे सनितपुर जिल्लानिफ्राय देग्लायनि जे कमल कुमार देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो, बे कमल कुमार देरहासार बान्थायाव सनितपुर जिल्लानिफ्राय जोङो देग्लाय मोननो हायाखै बा मोनाखै। दा बेखायनो जोङो सनितपुर जिल्ला एबसु जानानै बेखौनो खावलायगोन, गासै फरायसा फरायसुलिफोरनि जि फरायनाय बिथिङाव जायबायदि फरायनांगौ आरो फैबाय थानाय समाव सनितपुर जिल्लायाव टप 10 जानायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि कमल कुमार देरहासार बान्था, बेयावबो टप 10 मासि आवग्रिनो हाथों आरो अल आसामनि जि टप 10, बेयावबो मासि आवग्रिनो हाथों। बेनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों नोजोर लाखिनानै हाबा मावनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो देग्लायनि 2026 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट, बेयाव जोंनि सनितपुरनिफ्राय थारैनो एसे दुरबल जाबाय माखासे बिथिंखौ नोजोर लाखिनानै। दा आं फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खावलायनो सानगोन जे बयबो जाहाथे फरायनायाव गोसो होयो। दिनैनि मुगायाव फरायनायनि अनगायै जेबो गैया। दा बेखायनो गान बाजोन नायनाय, जोङो बेरायनाय बा आलासि जानाय, फांसन नायनाय, बेफोरखौ एसे खमायनानै जाहाथे लेखा फरायनायाव बयबो फरायसा फरायसुलिफ्रा गोसो होयो। आरो देग्लायनि सेथि मासियाव, नैथि मासियाव आरो थार्ड डिभिसनाव पास जानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो आं खावलायगोन, जाहाथे फैबाय थानाय हायार सेकेण्डारि लेभेलाव जाहाथे मोजां आरोबाव गोसो होसिननानै फरायनानै जाहाथे जिउआव जाफुंसार जि थांखि, बेखौ मोगथां महर होनो हायो, बेखौनो आं आसा खालामबाय।